जाय जेरावखि थाथों मानो बेखौ गावनि आथिं गुदियाव लाबोगोन बेनिखायनो जोंहा गावजों गाव सोरबा बाथौनि सोरबा ब्रह्मनि सोरबा सनातननि सोरबा रुपाफुलिनि सोरबा ख्रिस्टियान जोंनि गेजेराव एना एनि जानो दरखार गैया इसोरा गावनि परिकल्पनाजों गासैखौबो मावजोबो जों गाव गोसो जानानै जेबो मावनो हाया बेखौनो मिथिनो लुबैदों दा नोंथांनि सिनायथिखौ जेन' मोजाङैनो होयो आरो 43 फेब्रुवारि 15 तारिखाव जोनोम जादों दा आंनि बैसोआ 80 बोसोर बारबाय आरो आंनि जिबनाव गोबां माने बेले बेजेनि गेजेरजों आं जोरबोनाय मानसि बिनि गेजेरावनो इसोरा आंनो खाबु होदों रायजोखौ सेवा खालामनो एमएलए हिसाबै 2 बोसोर आं एमएलए जादोंमोन 10 बोसोर एमएलए जानायनि उनाव मोनसे समाव इसोरा आंनो आसरित धरननि मोनसे सिन दिन्थिदों 2016 मायथाइनि इलेक्शनाव मोनसे जाथाय जादों आं जेब्ला नमिनेशन फाइल खालामनानै न'आव थांदों हरनि 7टायाव आंनि फिसाज्ला आरो सासे सिकिउरिटि अफिसारखौ लानानै आं जेब्ला न' हाबो बे न'आव आङो बोसोरनैनि उनाव हाबदों दे औ आबौ माने नोंनि नामखौ खोन्थाबा मोजां जागोन नामा आंनियाथ' नामा देरहाग्रा मोसाहारि आङो जेब्ला नमिनेशन होनानै हरनि 7टायाव 2 बोसोरनि उनाव आंनि न'आव हाबहैयो दरजा खेवनानै हाबनायनि लोगो लोगो वाल घड़ीनि सोदोब होदों थं थं होननानै खनबा आंनि फिसालाखौ आं बुंबाय बहाबा वाल घड़ी दं नामा आरो वाल घड़ी दंब्लाबो बोसोरनै जाबाय रावबो हाबाखै बे बबेनिफ्राय बे घड़ीया थाबावनो बेटारियाबो जोबलांगोन नागिरहोबाय सिकिउरिटिखौ नागिरहोबाय आंनि फिसालाखौ नागिरहोबाय आंबो नागिरबाय गैया घड़ीयानो गैया मा सोदोब बियो होमबा आङो सानै मोनसे समाव आङो सासे मानसिनाव सोंबाय बे जाबाय इन्द्र नार्जारि इसोरनिफ्राय गेदेर बोर मोननाय आमथेखानि इन्द्र नार्जारिनाव सोंबाय बेबादि जाबाय घड़ीबो गैया जेबो गैया हरनि 7टायाव वाल घड़ीनि सोदोब जाबाय खनबा अब्ला इन्द्र नार्जारिया बुङो जुद्धनिसो आवाज सार जुद्धनि आवाज मा जुद्ध आंथ' इलेक्शनसो गेलेदों बेथ' माबोरै जुद्धनि आवाज जानांगौ जुद्धनि आवाज आंथ' मिथियासै इलेक्शननि जिदिना रिजाल्ट हैदिना आंनि फंबाय सानै दावहा नांग्रा मोसाहारि आरो बानजायग्रा मोसाहारि बिसोर फुङावनो सोरांनायनि लोगो लोगो आंनाव फन हरबाय सानैबो साफा बुंबाय नोङो इलेक्शनाव जेनगोन आरो नोंनि खामानिखौ इसोरा गुबुन बोस्लायबाय मा नों इसोरनि खामानि मावनांसिगोन आंथ' बुंबाय दे इलेक्शनाव जेनब्लाबो लकसान गैला इसोरा मा खामानियाव दैदेनथोंसै बे फंबाय सानैयाबो एखे खोथाखौनो बुंदों गतिके दा बिदिनो आं गनायनानै लाबाय माबोरै इसोरनि खामानि मावगोन साननो हायाखै आं सानै 2016 बारलांबाय 2017 फैबाय 12 अक्ट'बराव जेब्ला बिश्वजित मोसाहारिया आंनि न'आव हर थाफैबाय जे बाथ्रा बुंबाय बड'लेण्डनि खोथाखौ नै बिनिफ्राय नागालेण्डआव थांनानै सानथामनि फास्टिं थाखानायनि उनाव आरम्भ खालामदों बड'लेण्डनि थाखाय बे निशानखौ लानानै फास्टिं प्रग्राम बेनिफ्राय आङो लासै अनुमान खालामनो हाबाय इसोरा नंथारगौयैनो बेखौनो आंनो खोन्थादोंमोन 2016 मायथाइनि नमिनेशननि आरो बे 2016 मायथाइयाव आङो जोबोद सानहाबनायजों 10 दिननि फास्टिं लादोंमोन। आच्छा आबौ नोंथाङाथ' बुंबाय जेन'बा इसोरनि हेफाजाबजोंसो नागालेण्डखौ मोननो हादों। दा बर'फ्राबो माने इसोरनि हेफाजाबजोंसो बड'लेण्डखौ मोनगोन नामा?
आंनि बिसासा बेनो बर'फ्राबो इसोरनि इसाजों बड'लेण्ड मोनगोन आरो बिनि थाखाय इसोरा जबान होखाबाय। बे जबानखौ इसोरा माब्ला होदों? 1987 मायथाइनि 27 जुनाव नागालेण्डनि साथे प्रेयार सेन्टाराव इसोरा दर्शनाव बुंदों। दर्शनाव होदों सासे इसोरनि बिसासी आइजो हाबा जायालासिनो बियो रुंसारि जालांदों 90 बोसोर बारनायनि उनाव। निफुक्रे आंगामी, बे निफुक्रे आंगामी होननाय आइजोनि सिगाङाव इसोरा दर्शनाव होदों जे बर'फ्रा हादर बिनायनि नामाव दाय गैयै हाजार हाजार मानसिफोरखौ सिथारनायखाय बर'फ्रा हादर मोनाखै आरो बिनिखायनो बर' न'खरफ्रा लेथेर फेथेर जादों। दा बिफा फिसाजों गोसो मिलायलायि जादों। फिसाया बिफाजों लोगोसे टेबिल गंसेयाव जाफानो हाया, बिफानि मोखांखौ नायनो गोहो गैया, गोसो मोजां मोनलायलायि जादों। बिफानि हा हुआव फिसाफ्रा हालेवनो गोसो गैया जादों, खदाल जावनो गोसो गैया जादों। गोदाव सोराव देश बिदेश गिदिंलाबायनानै लेथेर फेथेर खारलाबायदों। बे जाबाय इसोरनि बुंनाय राव। इसोरा बुंखादों बर'फ्रा दाय गैयै मानसिखौ सिथारनानै अपराध मावनायखाय साव मोननानै लेथेर फेथेर जादों, मालायफोरनि बन्दी जानानै थाहैनो गोनां जादों। जेरै मोनसे समाव इजराइलफ्रा इसोरखौ मानिनो हायैनि थाखाय फाराव राजानि सिङाव मिसर देशआव गलाम जानानै थाहैनो गोनां जादोंमोन। नाथाय जेब्ला मिसर देशनि राजा फाराव राजाया गलामफोरखौ जेरैबायदि बाहायबाय सैनो हायै बादि जानायखाय इजराइलारिफ्रा गाबख्रावदों आरो 430 बोसोर जेब्ला गलाम जादों बे समाव बिसोरनि गाबख्रावनायखौ इसोरा खोनासंदों आरो गावनि बिसासी फिसा मसेखौ थोनहरनानै फाराव राजानिफ्राय दिहुनदों। दाबो इसोरा बर'फोरनि सायाव अननाय दंखाय इसोरा बुंदों बर'फ्रा अपराध मावनानै लेथेर फेथेर जादों। नाथाय गोसो गुरै जानानै आंनियाव फैयोब्ला बर'फोरनो आं हादर होगोन बिसोरनि अपराधखौ क्षमा खालामनानै। बिनि थाखाय इसोरा जोंनो बोसोन होदों। माथाइनि 6:33 नोंसोरो आंनि रायजोआव हाब, अब्ला नोंसोरनो नांगौखौ आं होदेरगोन। 2 इतिहास 6:14 बे बोसोनखौ होदों। नोंसोरनि गेजेराव नोंसोरो गुरै जानानै आंनि सिगाङाव खर' गंग्लायोब्ला अब्ला नोंसोरनि रायजोआ जय जय मय मय जागोन। बे मोननै बाइबेल खरखौ आरो इसोरा बुंदों नोंसोरनि पापआ जेब्ला सुस्रा जाजोबगोन अब्ला आङो नोंसोरनो हादरखौ होगोन होननानै इसोरा जबान होदों। आच्छा आबौ, दा आं आबौखौ लिंसै। माने दा आबौ नोङो खोन्थाबाय माने इसोरनि हेफाजाबजोंसो माने हादोरखौ मोनगोन। होमबा अस्त्र लानानै बे जिहेतु संग्राम खालामनाय बेजों मोननाय नङा नामा? मोना। बेजों मानो मोना? अस्त्रजों मानो मोना? जोङो खोनाखाबाय नागालेण्डआव नागाफ्रा माबोरै हादर मोनदों। अस्त्रजों मानो मोना? अस्त्रआ जाहैबाय इसोरा बुंदों जागायजेननायाव लिरनाय दं मानसिया आंनि महरैसो दाजादों। आंनि महर दाजानायखाय नोंसोरो जुदि मानसि सिथारोबा पाप जागोन आरो आङो बिनि फाल्थाखौ लागोन, क्षमा होनाय नङा। बिनिखायनो इसोरा सोरजिगिरिखाय इसोरा गाव सोरजिनाय मानसिफोरनि सायाव माबोरै थांनानै थानांगौ, माबोरै गावखौ सिबिनांगौ गासै परामर्श होखाजोबनायखौ जों सिफायोब्ला जोंहा बिराद गिदिर अपराध जागोन। बिनिखायनो बे अस्त्र लानानै मानसि सिथारनायखाय जों हादर मोनाखै होनना इसोरा बुंखाबाय। इसोरा बुंखाबाय आंनियाव फै। बिनिखायनो बियो बोसोनखौबो होखाबाय। माथाइनिफ्राय इतिहासनिफ्राय बुंखाबाय। बे बोसोनफोरखौ जों जेब्ला खोनासंगोन आरो बिनि आथिं गुदियाव जोङो बुग्रुबगोन अब्ला इसोरा गावनि सोरजिनाय फिसाफोरनि थाखाय बे हादर होगोन। मानो होनबा बे बुहुमनि गासैखौबो इसोरासो सोरजिदों, रावबो मानसिया सोरजियाखै। बिनिखायनो जोङो इसोरनि फिसा जानायखाय इजराइल बंश इसोरजों सायख'जानाय फिसाखाय
जोङो इसोरनि बोसोन बादि थाबायनांगोन अब्ला जोंनो हादर होगोन जोङो आङो बुंलांखाबाय नागाफ्रा माब्रै हादर मोनो बिसोरो अस्त्र गारजोबनानै गोथार बोसोनखौ लानानै दावगानायखाय बिसोरो हादर मोनदों जेसेबां एनेसियन अस्त्र लानानै दावगाग्रा दैदेनगिरिफोर बिसोरो गासै अस्त्रखौ गारजोबनानै इसोरनि बोसोनखौ गोबानानै लानानै गोसो गाबनानै इसोरनाव निमाहा बिनानै बिसोरो इसोरनिफ्राय निमाहा मोनदों आरो हादर मोनदों दा जों बर'फोरनि थाखायबो इसोरा बे बोसोनखौ होदों दा बेनिखायनो इसोरा जोंनो हादर मोनगोन होननानै जि जबान होदों जबान होखाबाय साहाथे आरास थावनियावनो निफुख्रे आंगामिनि सिगाङाव आरो बे दिनाव जोङो मानि थाखाय दासिमबो इसोरनि दर्शनाव होनाय बाथ्राखौ प्रसार खालामनो हायाखै बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे दिनाव बर'फोरनि गेजेराव सानै पास्टर दंमोन गिदिर गिदिर पास्टर दं सानसे समाव 16 बोसोर अरुणाचलनि मिशनारि बिश्वजित मोसाहारि बे दिनाव दंमोन मानो होनबा बियो नागालेण्डनिफ्रायनो बियो मिशनारि जादोंमोन अरुणाचल आरो चक्रधर बसुमतारी रेभारेन्ड चक्रधर बसुमतारीया गासै हाजोनि मिजोराम नागालेण्ड बे ओनसोलाव बियो पास्टर खामानि मावो आरो दानि समाव बे पास्टर चक्रधर बसुमतारीया गासै सा सानजा भारतबर्षनि 8टा रायजोनि बियो जेनेरेल सेक्रेटारि नेशनेल ख्रिस्टान काउन्सिलनिफ्राय नाथाय बिसोरो गिनानै बे बाथ्राखौ प्रसार खालामनो हायाखै गाव गावनि जिउखौ गिनानै 31 बोसोर दोनफानानै थानो गोनां जाबाय जेब्ला 2017 मायथाइनि 12 अक्ट'बराव आंनि न'आव फैयो बिश्वजित मोसाहारिया हरनि समाव बियो बे बाथ्राखौ रायफोरनायाव नागालेण्डआव थांफिननानै बे बाथ्राखौ सोंफिननाय जादों 31 बोसोर जानायाव जै इसोरा दा 31 बोसोर बर'फ्रा हादर बिनायनि नामाव इसोरनाव गाबज्रियैखाय इसोरा बर' हादरखौ होनाय नंला नामा होननानै सोंफिननायाव साथि प्रेयार सेन्टारनि माखासे पास्टर दिकनफ्रा बाइबेल लानानै फरायनानै प्रार्थना खालामनानै बुंफिनबाय बर'फ्रा हादरखौ मोनगोन आरो बिनि थाखाय जे निशाना गोग्लैनानै दंमोन बर'फोरनि हादरनि निशान बे निशानखौ दिखांफिनबाय बे निशानखौ दिखांफिनबाय बे निशाना बर'फोरनि थाखाय होजानाय निशान बे निशाना मा बियो बर'फ्राबो इजराइल बंशनिखा नहनि गिबि फिसा सेमनि बंश जेब्ला इसोरा बुहुमनि गोथार गिबि गोथार नहजों जेब्ला ररायखादों अब्ला बे निशानखौनो नहनो होग्रोखादों बेवहाय मा दङ बे जाबाय इसोरनि सिंहासन इसोरनि 24 जन गोथार गागिफोरनि सिंहासन बे निशाना नुनायाव हि नाथाय बे निशानाव मा नुदों जायख्लं नुदों बे निशाना इसोरा बुंदों बे आंनि बोरला बे जायख्लङावनो आङो थायो मानो होनबा इसोरा जेरावबो थायो बे जायख्लङावनो थायो आरो बे जायख्लङाव थानानैनो इसोरा अखा खोरोमहोयो दा बे निशान जायख्लं बिनि गाहायाव क्रुस दं बे जाबाय जिसु ख्रिस्टनि जुगिदि इसोरखौ सिबिनाङो आरो बे निशाना इसोरनि सिंहासन इसोरनि 24 जन गोथार गागिफोरनि सिंहासन आरो बेवहाय इसोरखौ मान होग्रा इसोरखौ समाय होग्रा इसोरखौ सिबिग्रा मोनब्रै महरनि खरुबफोर दं बे खरुबा जाहैबाय सिंहनि महरनि खरुब
मोसौनि महरनि खरब मानसिनि महरनि खरब आरो खुरुवा दाउनि महरनि खरब बे मोनब्रै जुनारा आसरित आसरित चरित्र मानसियाथ' बयनिख्रुइ दाम गोसासिन सिंहआ जाहैबाय हाग्रानि जुनारनि गेजेराव बोलोग्रा खुरुवा दाउआ जाहैबाय पृथिबियाव जेसेबां दाउसेन दं बे बयनिख्रुइ जौसिनाव बिरनो हाग्रा दाउ बे खुरुवाया आरो मोसौआ जाहैबाय मानसिनि थाखाय जोबोद दाम गोसा जुनार बे निशानाव बे मुवाफ्रा दं आरो मा दं इसोरनि गोथार जिउआ बहाय दं जाहैबाय बर'फोरनि थाखाय होजानाय निशान आरो बे निशानखौ इसोरा होदों मानि थाखाय नोहनि दिनाव होदों गोथारफोरनि थाखाय दा जोंनो बर'फोरनि थाखाय खननैनि होनाया मा बेनो जोंखौ गोसोखां होफिननाया बेनो जोङो पापनिफ्राय सख'जानो थाखाय बे निशानखौ खननैनि होफिनदों सिगांनि निशाना बे एखे निशान नाथाय गोथारफोरनि थाखाय होदोंमोन बर'फ्रा गोग्लैनायखाय आरो बोखांफिननो थाखाय खननैनि बे निशानखौ दा बेनिखायनो जोंहा आसा दं बे निशाना इसोरनिफ्राय होजानायखाय बे निशानखौ जोङो निशान हिसाबै साननो नाङा इसोरनि सिंहासन बे सिंहासनावनो जनानै इसोरा बिसार खालामो सोरगो रायजोआव आं दा माखासे बाथ्राखौ बुंनानै फोजोबनोसै बेनो जाहैबाय जोङो जे इसोरनि बिसारनि फिसाफोर आरो इसोरासो सोरजिखादोंमोन इसोरासो हादरखौ दा बेनिखायनो इसोरा जि बाथ्राखौ बुंदों बेखौ जोङो फोथायनांगौ जोङो बर'लेण्डखौ बिनि थाखाय इसोरा माखासे फोरमानबो जोंनो होगासिनो दं जोङो बिश्वनाथ जिल्लायाव जेब्ला प्रग्राम खालामो बे समावबो इसोरा जोंनो दर्शनाव होदों बड'लेण्डनि गेटखौ जोंनो खोन्थादों दर्शननि जुगिदि जेब्ला अदालगुरि जिल्लानि अन्थाइबारियाव थानाय बड'लेण्ड प्रेयार सेन्टाराव जोङो थांनाय बोसोरनि जुन दानाव खेबनै प्रग्राम खालामदों इसोरा हरनि 12टायाव खेबसे जोंनो फोरमायदों आर'जनि गेजेराव हे बर'फ्रा आंजों था आं बर'फोरजों दं आङो नोंसोरनो हादरखौ होगोन खननैयावबो बे एखे बाथ्राखौनो बुंदों आरो जेब्ला 2019 मायथाइयाव तामुलपुराव बड'लेण्डनि नामाव प्रग्राम खालामदोंमोन बे समाव नागालेण्डनिफ्राय 6 जन नागाफोर फैदोंमोन बे 6 जननि गेजेराव 4 आइजो 2नि गेजेराव सासेया रिटायार्ड डिसि 82 बोसोर बैसोनि बे डिसिया आरो सासेया जाबाय जेम्स लथा नागालेण्डनि आउटरिच मिनिस्ट्रिनि फिल्ड डिरेक्टर बिथांमोनहा तामुलपुरनि प्रग्रामाव जोंजों थाफादों आरो बे दिनाव मोनसे गिदिर दर्शन बुंदों दर्शन होजादों बे जाहैबाय जायफ्रा बे अर्गानाइजेशन जि अर्गानाइजेशनखौ जोङो बड'लेण्डनि नामाव जोङो बाहायगासिनो दं बे जाबाय इउनाइटेड बर' नेशनेल फास्टिं प्रेयार प्रग्राम फर बड'लेण्ड बे हान्जानि थाखाय दर्शनाव दिन्थिदों इसोरा जे बे हान्जायाव जायफोर थागोन गोसो गुदुङै मावगोन बिसोरनि थाखाय इसोरा मा बुंदों बिसोरनि थाखाय बुंदों जायफ्रा गोसो गुदुङै मावगोन बिसोरो जोरनांगौनिख्रुइ 15 बोसोर बारा जोरगोन आरो जायफ्रा बे संगठनाव थानानै गोसो होनाय नङा ओरैनो सायावल' दिन्थिफ्लागोन बिसोरखौ जोरनांगौनि 15 बोसोर सिगाङावनो बबेबा समाव खोख्लैगोन होननानै दा बिनिखायनो जोङो नायदिनि बबेया साबसिन गोसो होनानै जुदि जोङो गोबावसिन जोरनानै गोबावसिन खामानि मावनो मोनोब्ला बे जोंनि थाखाय साबसिन बिनिखायनो आङो गासै बर' रायजोफोरखौ खावलायदों जों बर' हारिनि गेजेराव रावबो धोरोमनि खोथा लानानै बेले बेजे जानो नाङा इसोरा गासैखौबो गावनि परिकल्पनाजों मावजोबो सोर बबे धोरोमाव थानानै सोरखौ इसोर होननानै खुलुमदों बे गासै जोंनि बिफा इसोर सोरजिगिरिनि परिकल्पनाजों जेब्ला इसोरनो नांगौ बादि सानगोन
जाय जेरावखि थाथों मानो बेखौ गावनि आथिं गुदियाव लाबोगोन बेनिखायनो जोंहा गावजों गाव सोरबा बाथौनि सोरबा ब्रह्मनि सोरबा सनातननि सोरबा रुपाफुलिनि सोरबा ख्रिस्टियान जोंनि गेजेराव एना एनि जानो दरखार गैया इसोरा गावनि परिकल्पनाजों गासैखौबो मावजोबो जों गाव गोसो जानानै जेबो मावनो हाया बेनिखायनो जोंनि खोथाया बेनो जानांगौ बर' हारि हिसाबै इसोरजों सायख'जानाय हारि हिसाबै जोङो गासै ग्रें ग्रेङै बिदा फंबाय बिब' बिनानाव हिसाबै जोङो गोसो मिलायनानै बर' हादरनि थाखाय जोङो गाबनि इसोरा जेब्ला गावनो गोसो जानायजों हादरखौ होगोन बे हादरा जै जै मै मै जागोन आं बेखौनो बुंनानै दिनै बे बुंथिनायखौ फोजोबबाय